बाबा आंनो फैसा 1000 हरलाय दाखालि हरदों आं नोंनो part-1 भिडिअ बानायनायाव 1000 माव फोजोबजोबलायखो ए बिफाखौ खोब खामायग्रा सानदों नोङो हा आरे नोम्फाया इउटुबाव सानै हारसिङैनो सानै एक्टिं खालामबाबो फैसाखौनो मोना मिथिबाय रावबो ओरै नायनानैल' थाङो बिसोरबो गासिबो साबस्क्राइब खालामनाङा बेखार गोजा मावथो गारैबाय थायो फैसाखौलाय हा बे न'आव नोंनि थाखाय फैसा थाइसेबो गैला जा बायनांगौ बाहायजोबखाबाय नोङो मिथिबाय हा नों आंखौ बुथारो ना मायो ना बुयो ना रायो रायदो खिन्थु आंनाव फैसा थाइसे मोनलांला नोङो आंनिफ्राय मिथिबाय नोंनि न'आव बेवहाय फैसा गैला नोङो जेबो गैला नों खामायना होफैदों फिसालाखौ बुजायनो नागारै नोंबो लोगोसे जाफादों जेखौ बियो बेखौनो हरनो थिनदों हा आंहा मा नों खामायना होफैदों आंनो नों जाहोदों ना आं जाहोदों हा नोंलाय मा ओंखाम ओंख्रि संनानैल'सो जाहोयो बेखौ हा गासिबो नोंनि थाखाय जाजोब्बाय बिदि लाइ मोननायावनो लाफाखाबाय बिराद खस्थ' मोनबाय आं बे गथ' सासेखौ जोनोम होनानै उन्दैयावबो नोंखौ आं एसेबां खस्थ' खालामनानै जोनोम होबाय आरो दासिमबो खाफालनि गोलोमदैखौ हायाव गारनानै मेंनाय गैया थाद'नाय गैया नोंखौ जोनोम होदों आङो मिथिबाय आरो दिनै नों आंजों उल्था नांलायफिनो बबेनिफ्राय गोहो मोनखो हा जुदि आं गैयामोनब्ला नों दिनै बे बुहुमखौनो नुनाय नङामोन मिथिबाय हराबा बे माबाजों फुजा मादैजोंहाय वाट्सआपआव सार्च खालामनायखौ आइनो खिन्थाना होगोन आङो नङा बिमा नै बे गाबोनहाय बृहस्पतिबार ना बेखौनो फुजा होनायनि फिसाजो आंजों खोथा रायलायदों लां अन्नानै साबस्क्राइब खालामलांदोब्रा नोंसोर नायनानैल' थाङोब्रा मा जानोसै बिदिजोंलाय बिदिजों बोरै जानांगौ आं बिदिजों बोरै भिडिअ बानायनो हागौ नोंसोर साबस्क्राइब खालामलाङा बिदिजों आंना केरियारा बोरै सोलिनांगौ जाखो दे थोस जायालै नोंसोर खालामलांनो ड्राइभार खनसेखौ